मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाब हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय नोंथांमोन दिनै फुंबिलियावहायनो मोनसे थाजा खबर रायजो राजाफोरनिसिम मोनसे भाइरेल भिडिअ होनो थाखाय गोसो जादों नैबे प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेलावहाय दायो लोगोफोर नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट भिडिअआवहाय नुखाबाय दायो नैबे भाइरेल भिडिअआ सोरनि जागोन पुर्निमा भाइस मैखोम बसुमतारी ना नार्जारी आं बेखौ बावबाय टाइटेलखौहाय मैखोम बसुमतारिया सासे बड'लेण्ड रादाब निउस बुथुमगिरि खौरां बुथुमगिरि आरोखि बिथाङा दायो माने मोनसे जाल नेटआवहाय नांनाय बायदि जाहैबाय आरोखि दायो सासे बड'लेण्ड रादाब खौरां बुथुमगिरि जालायनानैहाय सासे बेफोरबायदि माने सासे गोबां हिनजावफोरजोंहाय बदनाम जानाय बेफोरबायदि माने भाइरेल खालामजालायनाय बेफोरबायदि जोङो माने निउस मिडियायावहाय जोङो दिनैहाय गोबां इउटुबार गोबां मिडियायावहाय गोबां बेफोरबायदि माने खौराङा गोसारगासिनो दङ दायो सासे इउटुबार जाबायब्ला दायो सासे मेडिया जाबायब्ला बेफोरबायदि माने हबे हिनजावजों बेफोरबायदि माने लाब लानाय ओमफ्राय बेफोरबायदि माने गाज्रि सोलिनाय बेफोरबायदिया थानो नाङाब्रा मैखोम बसुमतारी मालायफोरखौब्ला माने नोङो गेसाव गोफोन बुथुमनानैहाय बेफोरबायदि गेसाव गोफोन नङागारा भाइरेल नङागारा नोंथाङा माने बड'लेण्ड रादाबावहाय नोंथांमोना बाथ्रा बिजिरो नाथाय दिनैहाय नोङो बिराद गिदिर बिपदआवहाय गोग्लैबाय मैखोम दायो पुर्निमा बिनानावा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै जाबाय मैखोमा पुर्निमाखौहाय माने गदाय लानो बेफोरबायदि माने नागिरदोंमोन जाहैदों आरोखि दायो ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय बेफोरबायदि माने बिथाङा फिसाय दंखायो फिसाबो दंखायो अब्लाबो माने गदाय लानोसो गोसो जादोंमोन आरोखि बिथाङा नाथाय दिनैहाय माने बिथांनि खुगानिफ्राय दिनैहाय जों मिथिनो मोनबाय बिथाङा सासे हिनजाव गोनां फिसा फिसौ गोनांसो अब्लाबो दिनै बियो गुबुन हिनजावखौहाय गदाय लानो नागिरनाया बियो मोनसे आयेननि बेरेखा नंगौना नङा मैखोम दायो लोगोफोर नायलांबानो जाबाय ओमफ्राय पुर्निमाहाबो फिसाय गोनांखा गथ' गथाय गोनांखा ओमफ्राय मैखोमहाबो गथ' गथाय गोनांखा संसार गोनांखा दायो बेफोरबायदि हिनजाव थाखानानैहाय गुबुन हिनजावजोंहाय बेफोरबायदि लाब सोलिनायाथ' इन्टारेस्ट लानायाथ' बियो थिग नङा आरो संसारखौहाय जायोब्ला मोजाङैहाय जानांगौ हिनजावफोरजों बांद्राय सिथाब खालामनो नाङा हिनजावफोरजोंहाय माखासे बेफोरबायदि माने आथोनारि सोमोन्दो खालामनो नाङा हाबा जाखांबायब्ला सेंग्रा समाव मालाबा समावहाय जायो नाथाय हाबा जाखांनानै गथ' गथाय मोनखांनानैहायसो दिनै गाबोन मानसिफ्रा गाज्रि जानायखौ नुयो आरोखि गाज्रि जानायखौ नुयो हाबा जाखांनानैसो गथ' गथाय मोनखांनानैसो सोरबा बिहामजो मोनखांनानैसो आखला गाज्रि जानायखौहाय जों दिनैहाय नुनो मोन्दों ससियेल मिडियायावहाय नाथाय बेबायदि जानो नाङा माने लाइन होसोयो माने हाबा जाखांबायब्ला गथ' गथाय मोनखांबायब्ला बेफोरबायदि माने गुबुन मानसिफोरजोंहाय गुबुन हौवाफोरजों गुबुन हिनजावफोरजोंहाय बेफोरबायदि माने आथोनारि सोमोन्दो बा गुबुन हिनजाव बा गुबुन फिसायफोरजोंहाय लाइन लानो नाङा आरोखि बेखौनो दायो बेबायदि माने
सोमोन्दो गाज्रि सम्पर्क लायोब्ला गुबुन हिनजाव बा गुबुन फिसायफोरजोंहाय नोंनि न'खरा मा जागोन आरो नोंनि फिसा फिसौआ मा जागोन सानसे बेलासे नोङो बुंजागोन जे बिफायानो बिदिनोखा बा बिमायानो बिदिनोखामोन बेफोरबायदि दायो माने फिसायाबो बेबायदि रुप लानो हमदों बेबायदि जादों होननानैहाय बुंजानाय जायो बैसो थासान्दियाव बिनिखायनो माने गुबुन हारि गुबुन हिनजावफोरजों बा गुबुन फिसायफोरजों बेफोरबायदि लाइन मारिनायखौहाय बाद हो बेफोर लाइनफ्रावहाय ओरैबायदि माने थाखा थांनायनिबो खोथा दङ नोङो गोलोमदै बोहैहोनानै खस्थ' खालामनानै मेन्टेलि खस्थ' खालामनानैहाय नोङो थाखा फैसा आरजियो नाथाय नोङो गोरलैयैहायनो नोङो नैबे थाखाफोरखौहाय सोरबा हिनजावफोरनो सोरबा हौवाफोरनो लाक्जारियास खालामनायावहाय बेफोरखौहाय बबेबा थांनायाव बेरायनायाव गाननायाव जोमनायाव बेफोरखौ नोङो बाहायालासेनो नोङो गोथि बाहायनानै संसारखौ जायोब्ला बेसेबां मोजां जायो न'खरा जौगालाङो गथ' गथायफोरखौहाय फोरोंनायनि ओमफ्राय मोजां लाइनावहाय थांनायनि बेफोरबायदि माने लाइन दोननांगौ आरोखि नाथाय बिमा बिफाफोरहानो दिनैहाय माने गुबुन हौवाफोरजों लाइन मारिनाय हबेजों हर थाहैनाय आरो बेफोरबायदि जों दिनैहाय ससियेल मिडियायावहाय नुगासिनो दङ जोंनि बिमा बिफा बेफोरबायदि माने संसार जाखानाय गथ' गथाय गोनांखा मानसिफोरखौसो आं दिनैहाय बुंदों मैखोम नोङो सासे न'खर संसार जानाय मानसि नोङो बेफोरबायदि माने गुबुन हिनजावफोरजोंहाय लोब्बा खालामनायनि थाखाय नों दिनैहाय माने भाइराल जानाय जाहैबाय माने बेफोरबायदिया मावखुमाब्लाबो गाज्रि हुदाया मावखुमाब्लाबो दिनैहाय मोनसे गेसाव बिदकफोरबायदि दिनैहाय बेफोरबायदि माने ससियेल मिडियायावहाय बेरफ्रुनाय जादों आरोखि गेसाव मोनामदों दिनै मावखुमानानै थानो हाया गाज्रि पापफोरखौ गाज्रि सलनफोरखौहाय बेनिखायनो नैबे बिथांजो आरो बिथांमोननि माखासे नांलायनाय आरो बेबायदिनो माखासे बिबुंथि बा माखासे बुंनाय रावफोरखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय हामबायसै थेंक इउ मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइराल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिदि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन
माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै मानेखि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ